दा कागलपाटी टुराव थांनो नागिरदों माबायाव दंफैयो कागलपाटी टुराव दङ दा नै आं सिद्रा थांगोन आरोना आं मटर नेगासिनो दङ दा आं आलासि जानो थांनो नागिरदों आरो ना सासे लोगोनाव थांनो नागिरदों दा देखायहरनो नागिरदों दा देखायगोन दा आं कागलपाटी टुराव दङ कागलपाटी नेगासिनो दङ आरो बेयावनो कागलपाटी टुराव दासिमबो दा आं थांगासिनो दङ दसे थानानै थांसिगोन मटरजों थांगोन आरो एयारपर्टनि लामाया बिदि बर्डआ सोरबाफोर फैयोबा बे दा एयारपर्ट लामा मोनफैबाय आरोना आं दहाय फैदोंमोन 7टासोआव नै दा एयारपर्ट लामा थांगासिनो दं आङो गेटआ उनथिं थाबबाय आं सिगांथिं थांगासिनो दङ बिथोराव हाबगासिनो दङ माने आं केमेराखौ उल्था लानाय जादों नालाय आं दावखोलांगासिनो एयारपर्टथिं खिन्थु एयारपर्ट गेजेराव हाबनो हानाय नङा आं पास माबा खानायाखै ओरैनो दा सिम्पोल बाहेरानिफ्रायनो देखायहरगोन आरो आंना ओइनै गेटआ नाहरनाला आं गारबोबाय आरो दा आं थांगासिनो दं दा नायलांबाय था हाय लोगोफोर नै आं दा जानायनि सिगां नोंथांमोननो देखायनो सानदों हेपि निउ इयारनि आं आलासि जाफैदों माने सालथेनाव बे आंनि बिबोनां जायो ओमफ्राय बे आंना सालथे जायो आरो फैबाय दहायनो मोनफैदों ओमफ्राय एयारपर्टआव थांदोंमोन एयारपर्टआव थांनायाव दा मा जाखो माने पास बिबाय आरो आंनाव दा आंनाथ' पास गैया पास बानायस्लाबनो हायासै ओरैनो आलासि जानो फैनायनि नामावनो हाबैदोंमोन मोनगोन होननानै दा आं माने एयारपर्टआव हाबस्रानो मोनासै आरो ओरैनो साइडजों ओरैनो गिदिंना फैनांबाय आरो नङाबा आं लोगोफोर बयनोबो देखायहरनो सानदोंमोन निउ इयारनि नै सालथेया बेयाव थायो माने नाबो नै संलायलायदों जोंना बिबोनाङा अमा बेदरबो लाबोदों हनै नै अमा बेदरबो लाबोदों नै हाय नै जानाथ' बुरजा जासिगोनानो जायाबा गोदोनिफ्रायनो एकदम निवारनि खामानि मावनो थांबाबो जों ज' ज' थाङो ज' कम्पानि मोनसेयाव मावोमोन जों दा गावस्रालायबाय बे एयारपर्टआव थाबाय आं ओरै कलेजाव थाबाय माने दिनै कलेज सुटिनि आं फैनानै बेखौ माने माबा फैनाय जाहैबाय आरो लोगोफोर दा बेखिनियानोसै होमबा आंबो एसे जानाय लोंनाय लाहार फाहार खालामनोसै दे होमबा बेखिनियावनो दोनबाय गोजोन्थों हेपि निउ इयार बयबो खुलुमनो थाबाय।